नै बेनो बाजैया नै खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना गासैबो बुंगासिनो दं बाजैनिबो भिडिअ लाबो होननानै। दा नै बाजैया ओरै दङ नै ओंख्रि संगासिनो। लोमजानानै दुरबल जादों मानसियानो मेलेरिया लोमजादोंमोन। मैया सान्तिपुराव थांनानै फैनानै एकदम लोमजाफैदोंमोन, बिराद गोजांनाय जाफैदों। दा एसे मोजां मोनबाय होनदों, मुलि लाबोनानै मुलि होनानै दा एसे मोजां मोनबाय होननानै बुंदों गाव खिन्थानाय बायदिब्ला। दा नै ओरै नै बेनो बाजैया नै ओंख्रि संगासिनो दङ। दुरबल जाबाय नै जोंना नोगोद लेथ्रा, बिसिनाफ्राबो आलासिफोर दंफैयो, बिराद लेथ्रा जानानै दङ। गासिबो मबाइलफ्रानो गंथाम गंब्रै चार्ज होदों नै आलासिफोरनि गोजा। आब'नि दं, बिबोनांफोरनि दङ। गाबोन सारादु दङ नालाय, गाबोन समबार, गाबोनहाय सारादु दङ, बेनिखायनो नै मुरिफोरबो लाबोखाबाय। जोंहा बेदर माबा माबि होनाय माबा गैया, नेम गैया, थेवबो साहा मुरिजोंनो खालामनायनि आरो। बेनो बिसिना, बेयो जोंनि गोरिब न'खरनि, दा बे थौ थानायसो जोंना, सौखि माबानि नङा। मानसियानो अबस्था गैयि जालांबाय, लोमजानानै माबायदि दुरबल जाबाय। दा ओंख्रिसो संगासिनो दङ नै। खामि हारायानो नुलायबाय हनै बेनाबो, ओंख्रि बासि बासि गासिबो। बानलु बाथोन देदों। खिथादोब्रा नों लोमजानायखौ खिथादो। मैया जों सान्तिपुराव थांदोंमोन, सान्तिपुराव थांनानै फैनायनिफ्रायनो बिराद लोमजाफैदोंमोन बियो। कम्बल गांथाम गांब्रै जोमलायनांदों लोमजानायानो। दा बेनो नानिनि बिमामोन, बिसोरो मैया सान्तिपुराव सोरबा सानै साथामाबो नुदों जानांगौ। बेनोमोन आरो नानिनि बिमाया, गोबां खस्थ' ओंख्रि ओंखाम गारनांनानैबाबो जों नायबोदोंमोन आरो। दा बेनो नै रायजोफोर, नोंथांमोना नायनो होनबाय थानायखाय, मा अबस्थायाव दं नायनो होनबाय थानायखाय आं लानानै फैबाय। एसेनोसै रायजोफोर, गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन। आरो आं जोंनि माबाखौ खिथानोसै, लकेसनखौ एसे नै बेयाव जोंहा दै आजावो बेजों। दैया मानो होनबा जोंना गोजान नालाय, बेनिखौनो आजावनानै लोंनांगौ जायो आरो अबस्था बिदि आरो जोंना। बेयाव बन दङ नै, ओमफ्राय आलासिफोर दङ, आइमोन दङ, बिबोनांफोर दङ, जोंनि बिदा फंबायमोन दङ गासिबो। जों बे न' सिङाव दं आरो। हादाननि न' नालाय जोंहा, हादाननि न'आव बिदि आरो। एसेनोसै रायजोफोर, मोजां मोनोबा शेयार आरो कमेन्ट खालामदो, साबस्क्राइब खालामलांदो गोदानै फैनायफ्रा। थेंक इउ।